दुखुनि समाव जों बाथौ बिबुंसारनि गेजेरजों नोंथांमोननो फोसावबाय थानाय जादों बाथौ धोरोमनि सासे धोरोम फोसावगिरि धोरोमखौ मोजां मोननानै गावखौ बावसोमनानै सनितपुर जिल्लायावहाय मोनसे गोहोम खोख्लैनो हानाय धोरोमनि थाखाय बावसोमनाय एहेम बोराइ हायनारि बाथ्राखौनो नोंथांमोननि सिगाङाव जों फोसावबाय थानाय जादों बिथाङा सनितपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय फोसावगिरि सनितपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि लेङाइ नेहाथारि मानगोनां रायदाव सिजिउआरि बिथांनि न'खराव दङ आरो बिथांनि न'खरावनो गासिबो थानायनि बेबस्था आरो बे न'खराव थानानै बिथाङा सिकित्सा लानायनि बेबस्था खालामबाय थानाय जादों आरो बे न'खराबो बिथांनो जेसेबां हायो गासै सुबिदाखौ बिथां न'खरा होगासिनो दङ आरो बे न'खरनि बिगोमा जों दङ नोंथांमोना नुदों बिथाङा जाबाय रायदाव सिजिउआरि बिथांनि न'खराव दङ आथिखालाव नोंथांनि देहायारि जिथु सोलेर बियो एसे लोरबां अबस्थायाव दङ होननानै मिथिनो मोन्दों ओंखायनो जों नोंथाङा आथिखालाव नोंथांनि देहायाव माबायदि लोरबांथि फैदों बेनि गासै बाथ्राखौ नोंथांनिफ्राय मिथिनो थाखाय जोङो फोरमायबाय आंनि देहायारि जि बेराम बेयो किडनिनि बेराम बेयो गिबियाव स्टन जादोंमोन किडनि स्टन बे किडनि स्टन जानाय समाव आङो अनेक बायदि बायदि मुलि जानानै रं ट्रिटमेन्ट खालामना लानाय जाबाय बियो 2013 मायथाइनिफ्रायनो जादों अब्ला आङो अनेक आयुर्वेदिकनि एल'पेथिकनि बायदि बायदि मुलि हमिय'पेथिकनि मुलि जाबोदोंमोन एखनब्ला आङो सानाय जायोब्ला पेन किलार आरो बिसनि इन्जेक्सनफोर लानानै होनाय जादोंमोन जायनि जाहोनाव किडनिया इनफेक्सन जाबाय दा बेखौ सिकित्साखौ आङो 2014 मायथाइनिफ्रायनो लाबोगासिनो दङ बे किडनि स्टननि सिकित्साखौ खालामबोनानै बे स्टननिफ्राय बारग'नो हादोंब्लाबो दा फारनै किडनिया एसे एफेक्ट जाबाय माने राइट किडनिया 6%नावसो दंफैयो सासे नर्मेल मानसिया 13 रेन्जआव थानांगौ नाथाय लेफ्ट किडनियाबो 10आव मोनफैबाय दा बे फारसे एसे गाज्रि लाइनाव थांगासिनो दङ ओंखायनो दायो नारा नाथायै आङो गोसोनि बोलोजों जुजिनानै दाबो आङो हारिनि आरो धोरोमनि खामानि मावगासिनो दङ आरो आङो बेसे गोबाव गोसोनि बोलोजों खामानि मावलांबाय थागोन हयथ' बेबायदि मावलांबाय थानो हानाय नङा ओंखायनो आं दाबसे मोजां देहा फाहामसालियाव थांनो होननानै सानदोंमोन नाथाय रांखान्थिनि आंखालाव थांनो हानाय जायाखै दा आंनिफ्राय आर'ज खालामदों आर'ज गाबदों गासैबो बाथौ धोरोमारि बाथौ सिबियारि मोजां अनसायग्रा मोजां हास्थायग्रा सुबुं नोंथांमोनखौ बयखौबो आर'ज खालामदों जे धोरोमनि मुङै हारिनि मुङै बा मानबतानि खाथिराव सुबुंथिनि खाथिराव जाहाथे बयबो आं बायदि निदानाव गोग्लैयोब्ला सोरबा अनसुंथाइफोर बावलायनांगौ आरो निदानाव गोग्लैनाय मानसिखौ बोखांलायनांगौ बेनो धोरोमनि मोजां खामानि बा देरसिन खामानि आरो बे धोरोमनि बे बोसोनखौ बयबो फालिलायनांगौ आरो आं गासैबो रायजो राजानिसिम मोजां अनसायग्रा मोजां हास्थायग्रा रायजो राजानिसिम आं बयखौबो
आङो हानायसिम जाय जेरै हायो अनसुंथाइ बावहरनो थाखाय आङो गोसो गोरबोजों गोथार गोसोजों आङो खावलायहरनाय जाबाय गोजोन्थों जोबोद दुखुनि बाथ्रा बिथाङा दिनै धोरोमनि बिथिङाव मोनसे हारिखौ गोजौ थाखोआव लांनो थाखाय बाथौ धोरोमखौ मुलुगनां खालामनो थाखाय गावखौ बावसोमनानै खामानि मावबोनाय बेलायाव दिनै फैयै फैयै बिथाङा मोनसे अलखदाव गोग्लैफैदों आरो बिथाङा गावनि गोसो गोरबोनिफ्रायनो फोसावदों आरो खावलायदों खुलुमहरदों जे आथिखालाव बिथांनि जि किडनि जोबोद गाज्रि हालोदाव दं होननानै दुखुजों फोरमायदों लोगोसे बिथाङा बिथांनि माखासे मेडिकेल रिपर्टखौ आखायाव लादों नोंथांमोना नुदों जानांगौ बियो जाबाय बिथांनि मेडिकेल रिपर्ट आरो गासिबो रिपर्टफोरखौ बिथाङा बेबायदि रोखोमनि नोंथांमोननि जायगायाव दिन्थिबावदों नोंथांमोना नुनो मोन्दों बिथांनि जा देहायारि हालोद जिथु किडनि मोननैबो बिथाङा गाज्रि जादों होननानै फोरमायबाय आरो बिनि गासिबो फोरमाना नोंथांमोननि सिगाङाव नै जों दिन्थिफुंनाय जादों आरो नोंथांमोना नुदों जोबनायाव मोनसे बाथ्राखौ मिथिबाय नोंथाङा दिनै सिकित्सानि थाखाय जिहेतुके रांखावरिनि अलखदाव गोग्लैदों बा नोंथाङा जुदि रांखावरि अलखदनि बेलायावहाय धोरोम फोसावनाय बिजोंहाय माबा मोनसे जाहोनाव रांखावरिनि आंखालखौ उपजुक्त समाव जुदि मोनदांथिनाय जायाब्ला बा नोंथाङा जुदि अनसुंथाइखौ नांगौ बायदि मोनाब्ला निसय नोंथांनि जा सिकित्सानि बेबस्था बे हयथ' एसे उन जानो हागौ आरो जुदि अनसायनायनि गेजेरजों जुदि थाब फैब्ला हयथ' थाबबो जानो हागौ जायखिजाया नोंथाङा धोरोमनि सासे धोरोम फोसावगिरि हिसाबै बे बेलायाव गोसोआ बायनाय फैदों नामा बे बेलायाव आंनि गोसोआ मालाबाबो बायनाय फैया आरो बायनाय फैयाखै आरो फैनाय नङा आङो जिउनि जोबथा हांसिम आङो धोरोमनि खामानि मावलांबाय थागोन हयथ' आंनि सिकित्साया एसे उन सिगां जानो हागौ आं दाबो खामानि मावगासिनो दङ आं दासिमबो आङो फोसावनाय खामानिखौ गाराखै फोसावगासिनो दङ नाथाय आं बुंदों मा बे देहानि दा बर्थमान गोसोनि बोलोखौ लानानै आं बेसेबां बेसेबां बोसोर आं फोसावबाय थागोन बेनि बागै माने साननो गोनां जानानै फैदों ओंखायनो सिकित्साखौ खालामनांगोन आं लाथारनांगोन आरो बेनि थाखायनो आङो दुलाराय बाथौ सिबियारि रायजो राजानिसिम मोजां हास्थायग्रा गाहाम हास्थायग्रा सुबुं बयखौबो आङो खावलायहरदों जाहाथे बयबो जाहाथे अनसुंथाइखौ जाहाथे बावो आरो अनसुंथाइखौ सासे निदानाव गोग्लैना थानाय सुबुंखौ निदाननिफ्राय बोखांनाया बा फोथांनाया बे मानसिनि देरसिन धोरोम होननानै आं सानो आं फोथायो आरो बेखौनो बयखौबो आङो फालिलायनो थाखाय आं खावलायहरनाय जाबाय